Aku ya beli mau. 3.5 किलोमीटर বা 4 किलोमीटर लामा ना ते बाकी ना बाहेर संकाट नहीं ठीक करे Asu lina bae. Asu lina bae. Mana jeros kasih kopi narana na. Office itu. जों दिनै पद्मबिल आरडि ब्लकनि आन्दाराव गोबां मा दिनै बिसि माने भिलेज कमिटियाव जों दिनै अफिस दखाव गुरिखा सालकिसानि बिसिङाव दिनै जे नक चिन गरिब रंनो जे प्रधानमन्त्री आवास योजनानि जे नक दिजांनानै अबरनि कागज पत्रनो ठीक खायनायनि बागै जोंखौ दिनै बिभिन्न पन्चायत जों दिनै बरम गोनां पन्चायतनि सेक्रेटारि जिआरएस कथा दिनै बिसिनि चेयारमेन मेम्बार्स ताई अन्य आमसायनि बरम गोनां लुकुरनो दै जों आसुग्लायखा जों नायखा गोबां मानसिनि दिब्रासा आमसायो चिनि आधार कार्ड आपडेट करे ताई कायसा हांखाय बिनि आधार कार्ड बाय बिनि भोटार तालिकाव मुं ठीक करे बेखाय अनेक बरंनि पिटिशन रगो दरखास्त सयरो खायजायगा बेखाय आमति बरंना आं दिनै कय सानाय अ मिडियानि बिसिंथि जे नरक आबनो दाके खाय नंनि ओ आधार कार्ड ना आपडेट खायदि आधार कार्ड ना आपडेट जुदि खाया केखाय नर इलिजिबल उंगला नर नक मानना नो केबें नु आसायनाय बेखाय आबुनि बागैना आं जतनो न कयनाय जे बरंनि दाबो आधार कार्ड आपडेट खालायजायाखौ नरक आरडि ब्लक थाङै पद्मबिल आरडि ब्लक थाङै नर आपडेट खायदि गोबां मा जेरक्स दुगान बा गुबुन आपडेट ता खायदि आ समय फिंगार बंनि थिगबाबे आफुर नांजानङै अनेक बरंनि आपडेट खायिफानो दाबो शो खायावंगो आ बरंना आं जतनो न थानाय नरक दिनै पद्मबिल आरडि ब्लक थाङै आरो खलगैतनि रेखा अमनि बागैनो गाय दातिनो अम ओ जे नक खायनि जे भेरिफिकेशन म ताबो नग नग सलुइ दङ दिनै पन्चायतनि सेक्रेटारि रक बर थाङै भेरिफिकेशन खाय दङ बे जाहाथे करयाते गरीब बंशनि बरक जतनो नक मानथन अरो राजनैतिक परिचया कामिनी जे गरीब बियालो तंनाय ब गरीब ने बिनि परिचय आरो राजनैतिक बिनि परिचय करी जतनो नक मानथन जों मन नायो जतनो नक माने असंसार मोजाङै दंथ बुया हायकिनो ब दालान नग तंग मानथन अमसं जतनो नायो चिनि रामचंद्र गात जत लुकुरंनो नायो आबनि बागैनो जों बिदफा जारा करै जारा बयस्क बरंनो जों सिगां अग्राधिकार नेम बागै तिनि अरा सालायजाखा जतनो जों खा बाक्सांखा खाख्लायो चिनि अ रामचंद्र गात विधानसभा केन्द्रनि 17टा बिसि ताई 7टा गाव सभानि जे लुकुरक बरक जतनो बंग आधार कार्ड ना आपडेट खायो सालकिसानि बिसिं 8 तारिखनि सिगांनो बरक जाहाथे खायो बन कागज पत्रनो जात भिलेज कमिटि अफिस अथवा पन्चायत थाङै बरक कागज ठीक खायनांगौ दं